सा दिनै जोंहा मिस्ट्रिफोरबो दं आरोना लोगोफोर न'आव न'नि खामानि मावगासिनो मिस्ट्रिफोरनोबो ओंखाम संगोन संनोसै आरो साहा फुदुंग्रोबाय तेजपातबो होफादो मोदोमनाय बायदि हेल' गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नायलांबाय थादो गिबियावनो आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै होदो जाहाथे आंनि गासै नटिफिकेसनानो नोंथांमोननिसिम सिगांग्रो सहैनो हायो आरोना लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थादो नै लोगोफोर बियो दालि आरोना दालिखौ खारै संनो नागिरदों ओंख्रि ओमफ्राय नैबे बेदर नै बयलार बेदर ओमफ्राय बेखौ एवगोन दिनै मिस्ट्रिफोरनोबो ओंखाम संगोन नालाय ओमफ्राय दायो रेडि खालामगासिनो दालि जानग्रोबाय नै आलु पियाज रेडि खालामजोबबाय आरो बानलु सामब्राम देखाजोब्बाय रेडि जाखाबाय सारायबो जानबाय आङो ओमफ्राय दायो आङो बेदरखौ एवनोसै बानलु सामब्राम देनाय जाथाव ओंखारबाय बोलेरा नै आलु होनोसै बेदराव आलु होगोन नै मिस्ट्रिफोरनि खामानिया थिं माबा सिमेन्ट लगायगासिनो नै बरिया जाबाय दै होनोसै दै होनोसै जाबाय बरिया जाबाय थावखौ गोबां ओंखारदों आङो थाव ओंखारगोन
मोनबाय आरोना मिर्च पाउडार होनोसै एसे कालार जानाय बायदि जिरा Nah logoफोर मोनबाय बेदर एवनाया ओमफ्राय दायोहाय मिस्ट्रिफोरनो ओंखाम खुरना होनोसै नै लोगोफोर हायखाजोब्बाय खुरखाजोब्बाय आरोना ओंखाम होनोसै ओंखाम हैजोब्बाय नै बिसोरो ओंखाम जाखांनानै आरो मावफिनबाय आरोना आं जानायखौ देखायबाय थायासै लोगोफोर नै मिस्ट्रिफोरा मावनायखौ एसे देखायबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि प्लिज कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालामना होबानो जाबाय आरो सोरबाफोर गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन आरोना नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनसिगोन बाय बाय